हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जय बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मालाबा नङा मालाबा निउसफोरावबो नुबाय जानांगौ कि एर'प्लेनफोरा बहाबा क्रेश जानानै मानसिफोरा थैजोबदों, सुबुंफोरा थैजोबदों आरो खायसे एर'प्लेना गोमानानै माने बेफोरखौ नागिरनानै मोनासै बहा क्रेश जानाय बिदि टाइपनि जाथाय। नाथाय नोंथांमोना आं दिनै बे भिडिअ'आव जा जाथायनि सोमोन्दै खिन्थानो थांगासिनो बेखौ नोंथांमोना खोनायोब्ला गोमोहाबगोन, सोमोनांगोन लोगोफोर। ओरैबायदि जाथाय जोंनि गेजेराव जानानै थांदों। 36 बोसोर सिगां मोनसे एर'प्लेना गोमादोंमोन। बेनि उनाव बेखौ 36 बोसोरनि उनाव बे प्लेनखौ मोनफिननाय जादों। बे सुबुंफोराबो सेम, जाय सुबुंफोरा 36 बोसोर सिगां बे प्लेनाव दावबायदोंमोन बेसोर सुबुंफोरखौनो मोनफिननाय जादों। अब्ला नोंथांमोना सानदों माबायदि गोमोथाव सोमोनांथाव जाथाय, माने जि जानोनो हाया, जों साननोनो हाया बे जाथाया जोंनि गेजेराव जानानै थांदों। स' बेनि सोमोन्दै नोंथांमोना दिनै मिन्थिनानै मोनगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायजोब। बेखिनियावनो बुंनानै थाबैनो भिडिअखौ जागायनोसै। बे जाथाया 14 सेप्तेम्बर 1952 मायथाइनि लोगोफोर, जेब्ला गंसे सेन्टियागो मुंनि एर'प्लेना वेस्ट जार्मानीनिफ्राय बिरदोंमोन आरो बे 18 घन्टानि उनाव ब्राजिलनि पर्टो एलेग्रे मुंनि जायगासिम सौहैनांगौमोन। आरो बे बिरलांबाय थानाय समावनो बे आटलान्टिक लैथोमानि साजों बिरलांदोंमोन। बे समावनो बेनि प्लेननि कानेक्शना कन्ट्रल रुमजों गोमायो। बेनि उनाव कन्ट्रल रुमाव थानाय सुबुंफोरा सानबाय बे लैथोमायाव फैनाय बारहुंखा बिदिजों मोगा-मोगि जानानै जानो हागौ बे प्लेना क्रेश जाबाय होननानै। बेनिफ्राय बे प्लेनखौ मोनफिननाय जायासै। बेनिफ्राय बे सेन्टियागो मुंनि प्लेननि नागिरनाया जागायजेनबाय। बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन बिदि प्लेन नागिरग्रा बिदि सुबुंफोरखौ लाना फैनाय जाबाय बे प्लेनखौ नागिरनो थाखाय। नाथाय जेसेबां नागिरबाबो एसेबां नागिरनायनि उनावबो सासेबो बे प्लेनाव थानाय पेसेन्जारनि बा बे प्लेननि एसेबो थुख्राखौनो जेबोखौनो मोननाय जायाखिसै। बेनि उनाव 2 बोसोर उनाव 1952 मायथाइयाव बे सेन्टियागो मुंनि प्लेननि बिरनायानो बन्द जाबाय। बेनि उनावबो गोबां बोसोर नायबिजिरग्राफोरा गोबां नागिरबाय थादोंमोन बे प्लेनखौ, अब्लाबो मोननो थाङाखिसै। बेनि उनाव जेबो नागिरना मोनैनि थाखाय बे नागिरनाय अपारेशन सोलिबाय दंमोन बे प्लेनखौ नागिरनाय, बेखौबो बन्द खालामनानै होनाय जाबायमोन। बेनि उनाव बोसोर बारलांबाय। 35 बोसोर जाबायमोन लोगोफोर बे प्लेना गोमानाया। बेनि उनाव सानसेखालि ब्राजिलनि पर्टो एलेग्रे मुंनि जेराव बे प्लेना बाहैनांगौमोन बे एयारपर्टआव सानसे 1889 मायथाइयाव गंसे प्लेन बिरबोनानै बेहाय लेन्डिं खालामफैनो नागिरनाय माने बे एयार कन्ट्रलारा नुनानै मोनबाय एयारपर्टनि। बेनिफ्राय बे पाइलटजों कानेक्ट खालामहरनो नागिरबाय बे प्लेनाव थानाय पाइलटजों, नाथाय जेबो रेसपन्स मोनाखिसै। बेनिफ्राय बे प्लेना फैयै लेन्ड खालामनानै बे लाखिफैबाय। अब्ला बे एयारपर्टआव थानाय सुबुंफोरा, खामानि मावग्राफोरा सोमोनांबाय, बबेनिफ्राय बिदि माने जेबो कानेक्शन लायालासे, जेबो पारमिसन लायालासे मानिफ्राय मा प्लेन बाफैखो जोंनि एयारपर्टआव होननानै, लेन्डिं खालामफैखो होननानै। बेनिफ्राय लासै थांनानै दरजाखौ खेवहैबाय बे एयारपर्टआव खामानि मावग्राफोरा। बेनिफ्राय जा नुबाय लोगोफोर दरखौ खेवनायनि उनाव ओरैबायदि सोमोनांथाव, माने बे सिटफोराव, मानसि जनाय सिटफोराव बे सुबुंफोरा गैलामोन। बेहाय बिसोरनि कंकालल' दंसैमोन लोगोफोर। सानदो माबायदि बे नुथाय जानो हागोन मोनसे। बिसोरनि कंकालफोरा फुरा सिटआव जेरै बिसोरो, आरो बिदिबो बुंदों जाय सुबुङा माने बे 35 बोसोर सिगां बे प्लेनाव जाय सुबुङा जि सिटआव जदोंमोन बे सिटआव बे सुबुंनि बे कंकालाबो स्केलेटनाबो बे सिटआवनो दंमोननो। आरो मोनसे गोमोथाव खोथाबावा जाबाय जेब्ला बे कन्ट्रल रुमाव बे एर'प्लेननि कन्ट्रल रुमाव हाबहैयो अब्ला बेहाय थानाय केप्टेननि आखाइया बिदि माने प्लेननि कन्ट्रलारावनो दंमोननो, बेनि केप्टेननि आखाइया। सानदो लोगोफोर बेसे गोमोथाव बे जाथाया। अब्ला 35 बोसोर बे प्लेना अबेयाव गोमानानै दंमोन। इमान गोबाव बिरनोबोथ' प्लेना इमान गोबाव बिरबाय थानो हाया, बेनि थावा जोबगोन मा जोबगोन नङा होमब्ला लोगोफोर। अब्ला माहाय दंमोन बे प्लेना 35 बोसोर लोगोफोर। थारैनो गोमोथाव। एबारनि जाथायखौबो नोंथांमोना मोजाङै खोनासं, बेबो जोबोद गोमोथाव। नोंथांमोना माने बे खोथाखौ जों रावबो साननोनो हाया, आंबो सानफ्लांनो हाया बेबायदि जाथाय लोगोफोर। स' बे जाथाया 1992 मायथाइनि भेनेजुएलानि काराकास एयारपर्टआव जेब्ला चार्टार्ड प्लेन मोनसे BC-4 मुंनि प्लेना 57 जन बेनि पेसेन्जारजों बे एयारपर्टआव लेन्डिं जाफैदोंमोन। गोमोथाव आरो मोनथिनो गोनां खोथाया बेसो लोगोफोर, बे लेन्डिं जाफैनाय प्लेना 37 बोसोर सिगाङावनो USA नि मायामिनिफ्राय बे प्लेना बिरदोंमोन आरो बे गोमानानै दंहैयोमोन बबेयावबा।
स' बे प्लेना 37 बोसोरनि उनाव बे भेनेजुएलानि काराकासाव लेन्डिं खालामफैयो आरो मोनसे गोमोथाव खोथाखौ लोगोफोर बेयाव थानाय पेसेन्जारफोरा गासैबो थिगजोबमोन। बै सिगाङाव खोन्थानायावथ' कमकाल जानानै फैजोबदोंमोन ना बयबो, नाथाय बेयाव थानाय पेसेन्जारफोरा बयबो थिगमोन, जेरै दं बिदिनो दंफिनजोबोमोन। आरो बेखौ नोंथांमोना दा बानायनानै होननाय जाथाय दा सान, बानायनानै होननाय सल'बाथाफोर बायदि दा सान। बेनि मोनफ्रोमबो प्रुफआ भेनेजुएलानि गभर्नमेन्टनि आखायाव दं, भेनेजुएला सरकारनि आखायाव दंजोबखायो लोगोफोर। आरो जेब्ला बे एयारपर्टनि बे कन्ट्रलारफोरा जेब्ला बे प्लेननि पाइलटजों कानेक्सन खालामहरदोंमोन, अब्ला मोनथिनानै मोन्दोंमोन बे प्लेनाव थानाय गासैबो सुबुङा आरो बे पाइलट बे केप्टेनफोराबो बेखौनो सानगासिनो दंमोन। बिसोर 1955 मायथाइयाव माने 37 बोसोर सिगां 1955 मायथाइयावनो दं होननानै सानगासिनोमोन बिसोरो। आरो बिसोर सानगासिनोमोन बिसोरनि प्लेना बे फ्लरिडायावसो लेन्ड खालामहैगोन होननानै, माने बिसोरनि प्लेना फ्लरिडायाव लेन्ड खालामहैनो गोनांमोन। नाथाय बिसोरो 37 बोसोर उनावसो सफैबाय, बेखौ बिसोर मोनथियाखैमोन। बेनि उनाव बे पाइलटआ सोंहरदोंमोन, माने एसे गिनाय आवाजजों बे एयारपर्टनि बे कन्ट्रलारनियाव बे प्लेना माहाय लेन्ड खालामनो थांगासिनो होननानै। बेनिफ्राय बे भेनेजुएलाया बिदि खोन्थानायाव बे गिदोंमोन, एसे सोंदोंमोन पाइलटनि मुंखौ, नोंनि मुङा मा होननानै। अब्ला पाइलटआ खिन्थानो हायाखैमोन गावनि मुंखौ, बे गिनानै उसुखुथुसो जाबाय थादोंमोन। बे प्लेना बेहाय माबोरै सफैखो बिदि उसुखुथु जाबाय थादोंमोन बे पाइलटआ लोगोफोर, बे प्लेननि पाइलटआ। बेनिफ्राय बे प्लेना बे एयारपर्टआवनो लेन्डिं खालामो। लेन्डिं खालामनायनि उनाव बे इन्जिना स्टप जायाखैमोन, स्टप खालामाखैमोन इन्जिनखौ। बेनि उनाव बे एयारपर्टनि सुबुंफोरा खाथियाव थांनानै, जेब्ला खाथियाव थाङो अब्ला बेखौ इन्जिनखौ बन्द खालामनानै बेजों रायज्लायनो नागिरदोंमोन। नाथाय बे पाइलटआ उनाव इन्जिनखौ स्टार्ट खालामफिननानै उनाव बिरलांफिनो गिनानै। माने बिसोरो एसे शक जानानै दंमोन। 1955 मायथाइ बिसोरनि प्लेना मियामीनिफ्राय बिरदोंमोन फ्लरिडासिमसो थांनांगौ, अब्ला बेहाय माबोरै सफैखो बिसोर गावसोरबो शक जानानै दंमोन। आरो बे प्लेना बिरलांनायनि समाव मोनसे केलेन्डार बे प्लेननिफ्राय गोलैनानै थानाङो। आरो बे केलेन्डारफोरखौ बे भेनेजुएलानि सरकारा लाखिनानै दोनो। बे केलेन्डारा 1955 मायथाइनिमोन लोगोफोर। माने बे प्लेना 1955 मायथाइनिफ्राय 1992 मायथाइयाव सफैमारनाय, बेबो बेनि मोनसे प्रुफ। बेनि उनाव बे प्लेना बेनिफ्राय बिरलांनायनि दसे समनि उनावनो बे जोमैयाव गोमालांफिनो। माने बे फ्लरिडायावबो सहैफिनासै USA नि, आरो बे मियामीयावबो थांफिनासै, माने गोमाफिनलायबाय बे अख्राङावनो। सानदो अब्ला लोगोफोर बेसे गोमोथाव। स' नोंथांमोना खेबसे सानलाय, 1955 मायथाइनि प्लेना बिरनानै 1992 मायथाइसिम माबायदि बिरनो हागौ, आरो बे प्लेना माबोरै, माने सुबुंफोराबो मोजाङै माबायदि थानो हागौ। माने जेरै दंमोन सुबुंफोरा बिदियैनो 1992 मायथाइयाव सफैदोंमोन। साइन्टिस्टफोरा गोबां नायबिजिरबाय, नाथाय रावबो जेबो माने दिहुननो हायाखै। मानो बिदि जाथावथाव रावबो दिहुननो हायाखै। आरो लोगोफोर बे ओरैबायदिबाल' माने बे जाथावना, जेब्ला टाइमखौ जों सुबुंफोरा ट्रेभेल खालामजायो। नोंथांमोना डरेमन नायोब्ला खायसेफोरा नुखाबाय, बे टाइम मेसिन दंना, जेरै फिउचारावबो थांजायो पास्टआवबो थांजायो बेनि जोहै। आरो गोबां मुभिफोरबो दं बिदि टाइम ट्रेभेल खालामनायनि। स' बे जोंनि गेजेराव दंमारोबासो, एक्जिस्ट खालाममारोबासो बिदि जानो हायो। अब्ला बिदि जाखाबायानोबा जोंनि गेजेराव जाथाया, अब्ला मा जों लोगोफोर टाइम ट्रेभेल खालामनो हामारगोन नामा इयुनाव? बेबायदि मोनसे जोंनि गेजेराव फैमारगोन नामा बिदि, जायनि गेजेरजों, जायनि हेल्पजों जोङो टाइमखौ ट्रेभेल खालामनो हागोन, फिउचारावबो थांनो हागोन आरो पास्टआवबो फैफिननो हागोन? थारैनो गोमोथाव लोगोफोर। स' नोंथांमोना दिनैनि बे जाथायखौ, बे आं नोंथांमोननो जा खिन्थाबाय बेखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज भिडिअखौ लाइक खालामालासिनो दा आं आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। दिनै भिडिअ बेखिनिल'मोन, फिन गोदान भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोनखौ। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर। जय बर' हारिनि।